मा लावथाय गासैबो थिगैनो दंजोबो ना थिगैनो दं मा जाखो दे होमब्लालाय है मा बुद्रु मानसिफ्रा बेलाय मा गोदाव सोरावब्रा बोथोरफ्रालाय र' बेलथायनावनो फन हरनांसिगोन थोद सोर फन हरलायखोब्रा हेलौ बेलथाय हेलौ अबाव दं नोंलाय ए नै दङ गामियावनो माबाफोर खबर नामा है जेबो नङा दे बेयावनो थाथ' थांगासिनो आं दे फै बेलथाय नै बेयावसो दङ माथो सफैबायानोलाय माथो बैसागु खाथियाव गोदाव सोराव मोनथारोलै बेलथाय औलै जोंबो बेखार थारसैब्रा औलै नङा माथो आरो माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौलाय माथो बुंबावनो है लाबानो गैया बिसोरखौ जेबो बुंनानै फागुननि जावलायबाजों उरां फारां बोरला जोबसिगोनलाय औरा आरो खायफाफोराथ' जुलिबो जाला जोबसिगोनलाय बेलाय बेखासै फाक्काखा देग्लायबा जों गामिनिफ्राय सोर बिरलांगोन आरो सोर बिरबोगोन ओइ बै बथलखौ नुदों बैयो मेकडुवेल्स नाम्बार 1 बुसो जोंहा आरो गोरानखौनो लोंबाबो लोंख'लायनो हाया औब्रा रानलांजोबलायबायसो मानसिफ्रा जौ गोरान लोङै ओइ मा गासिबो जौआनो नाम थाजोबो बथलाव औ जेरै ओमफ्राय बै मेकडुवेल्स नाम्बार 1 औ राम औ आरएस औ केसेल हिल्स औ आरो बायदि दंबावोना दङ ओमफ्राय जोंना मानो गोराना बथल थायालै बेनोथ'नोलै बेखौनो साननांगौ जाबाय दा दिरुननांसिगोन जागोन बथल दा बेयो मिथिबाय औ गोरान लिरनाय बेयाव थानाय नांगोन जोंनाबो होमबासो आरो बैयो गोमोआ बिदिया बेना बेखौबोथ' नाम दिरुननांसिगोनलै दोनगोन र' है जाम्बानिसो जासिगोनलै जोंना थ' थांसै नङाबा थ' नै गामियावनो थांजायो ओइ मा जाखो ओइ सिखारदो आया नोंनोखा नङा होमबा बेनो मोजांथारथ' नोंना सेलथेना नङा जानोलै गाबजिलाय माथो सालथे जोगदाव मोनफैदोंलाय फै जिरायफै ओइ रंजालि औ माबे बेदरा मोनाखै बेदरा लाबोदो नैबे कार्पेटखौनो बनसै जागोन दे बदो बेखौनो लुदो जौआ लुनसे औ दे लकेल न'आवनो होनाय मोजां जागोन होनबालाय हनै बेदर नांबावनो आंखौसो सौखिलागासिनो र' ओइ रंजालि बेदरा लाबोबावलाय आंनो नांलायला मोनदां दे होदो दे होबायबालाय ओइ सालथे नों जेसेबां जोगदावगोन आं हमखांबाय थागोन नों जेसेबां
आं एसेबां नोंखौ जोथोन थादों माथो फिसालायजों फिसालि बिदिसो जानांगौ दा थांसै जाबायलै थांसै दे ओइ थादोलै थादो दे फैदोना फैदो आंनि खाथियाव सना रानखांनाय बिखाखौ सुग्लाय होफैदो फैदोना फैदो आंनि खाथियाव रजे फंनैसो खोथा रायज्लायदो बैसागो बोथोरनि खोलो खोलो बारनाय बारजों नोंनि फारसायाव उरायलांबाय सना नोंनि फारसायाव बिरखारलांबाय फैदोना फैदो आंनि खाथियाव सना रानखांनाय बिखाखौ सुग्लाय होफैदो फैदोना फैदो आंनि खाथियाव रजे फंनैसो खोथा रायज्लायदो हास्थायसुला गोसोआ हास्थायामोनब्ला सना सायख'गिरि मेगना सायख'वामोनब्ला हास्थायसुला गोसोआ हास्थायामोनब्ला सना सायख'गिरि मेगना सायख'वामोनब्ला सानामोन आंबो नोंखौ जिउनि अनजालि खालामना लानो सानामोन आंबो नोंखौ जिउनि अनजालि खालामना लानो गोसोआव फैबाय थायो नोंनि महरा अननायनि दुलिखाजों बोनाय सावगारिया गोसोआव फैबाय थायो नोंनि महरा अननायनि दुलिखाजों बोनाय सावगारिया नोंखौनो आं देग्लाय बैसागाव लायखाथारगौमोन नोंखौनो आं देग्लाय बैसागाव लायखाथारगौमोन लायखागौमोन फैदोना फैदो आंनि खाथियाव सना रानखांनाय बिखाखौ सुग्लाय होफैदो फैदोना फैदो आंनि खाथियाव रजे फंनैसो खोथा रायज्लायदो हाब लावथाय दिंखिया भाजा बार भाजा गाहायाव गय जाहोदोब्रा बिदि दाबुंब्रा सखि नोंथां लाजिनाय मोनो हा है जेबो नङा भिडिअ'आ हिट जादोंब्रा नोंसिना है बेफोरखौ बाद होदो गय जाहैनोबालाय थ'दो दखानावनो हाब मा खालामदोंब्रा बेलथाय नैलै पाबजि गेम गेलेदों मा पाबजि गेमब्रा बोरो आंबो नायनो नायब्रा माबायदि गावो आं हनै गावदो थोद गावनो रोङा बराबर है दरथाब्रा जामथारलै नोङो रोंखाया बासायबायलै बराबर आयै दोद सिबायसो रोंखाया मस्स'द्रबलै बराबर हाफाय दिनैसो लोगो मोनलायबाय माथो नोंखौ माथो सखि नोंथांसोलाय फाय गय जादोब्रा एसे अननानै माबायदि मानसिफ्रा बेलाय मा लोगो मोनबानो गयल' जाहोनो थिनबाय थायो वै मा जाखो जेबो सानाखै जायसै गया
नै माथो नोंसोरलाय औ अबाव थांनो बै बिदिनो ओरै थांलाबायनो नागिरदोंमोन आं एहे ओइ थ' दिनै टिउसनाव थांसै बेखार खाबो दिनैहाय माथो खालामनो टिउसनाव थ' होनबालाय बेखार खाबो थ' नोंबो न'आव थाना फैदो ओंखारनानै औ Good afternoon, sir. Good afternoon. Okay, students. दिनै जों मानि बारै रायलायगोन? Types of education. नोंसोरो बयबो मोनथियो जानो हागौ. Educationआ मोनथाम रोखोमनि दं. Okay? सेथियाव जाहैबाय formal education. लावथाय मा होनो बेखौ? फर्मेल इडुकेसन सार दानिया नैथियाव मा दं? बेखौ दे होलो नों बुं. इनफर्मेल इडुकेसन सार ओइ लावथाय थांखु गैया थांखु मालाय होद जाम्बा क्लास लागायदों दावरगोन र' ओइ थद लावथाय आरो बेलथाय मा हरखोमालायदों नोंसोरो? देखायलाय आखायाव मा दं? ए बेलथाय आखाया देखाय. जेबो नङा सार जेबो गैया मा दं आखायाव? थांखु जायोब्ला केन्सार जायो आयौ थांखुसो? लावथाय आरो बेलथाय सानैबो बेयाव गसंफै. सार आंखौ निमाहा होदो निमाहा? दे बेलथाय नों दिनै खन्थाइ आवरायलाय. खन्थाइ जिउनि अनजालिमोन नों आंनि गोसो गोरबोनि बारसे बिबारमोन नों आंनि बिबार बारिनि नासयबाय नों आंनि अननायखौ सिफायबाय नों आंनि सिमांखौ गोरबोआव दं दाबोनो नोंनि बे समायना महरा अननायनि दुलिखाजों बोनाय सावगारिया हास्थायसुलाखौसो हास्थायामोनब्ला सायख'गिरि बेखौना सायख'आमोनब्ला सानामोन आंबो नोंखौ गावनि खालामना लानो. दे नों थांदो दे थांखु जाखोमाग्रा नोंहाथ' सिंगारखा दिंखिया बाजा 12 बाजा देलाय एबार खन दे खन. दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि आरो नोंबो आंखौ गाबोबावनो नागिरदों नामा? दे एसे कमेडिखौ खनब्रा एबार एसे मोसाथावथावनो दे. आजिखालिनि सिख्लाफोरा किटेम आवलाजोंल' खारफाबायसै आजिखालिनि सिख्लाफोरा किटेम आवलाजोंल' गोसो थोसै. बिराद मोजां दे लावथाय धन्यबादसै थांदो दे. कमेडियाथ' बहुत जाबाय फाल्तुबो बहुत खालामबाय नोंसोरो. दा थामथियाव मा दं? सौके दे थामथियाव मा दं? नन फर्मेल इडुकेसन सार. गुड बय. दिनैनि थाखाय बेयावनो फोजोबनाय जाबाय. थेंक इउ. नै माथो लावथाय नोंथांसैलाय बबेयाव थांनो फैदों नोंलाय? है बे दखानावनो एसे बेरायलाबायनो फैदां अ नंगौ नामा? गय जादोब्रा दखानाव लावथायबाय थो एथ' जिरायदो सिगलासो ओंखारदों आंना बा नंगौ नामा? नंगौरा थ' ओइ बाजै मा दंब्रा? लाबोदो बेखौनो. दे नों जादो आं जेबो जाला आं दासो ओंखाम जानानै अ फैखादों. दे बेथा नोंखौनो दिनै नागारखायालां. ओइ नों जाथ'दो दसे आं फैगासिनो उदैया एसे बोरैबा जादोंलै आंना दे, थाथ' दे. आरो बे जाखांनानै दा गया जाबानो जाबाय दा फैसाखौ होफैगोन आं जागोन थाथ'. दे. जाथों बिसिबां जायो जाथों. बेथा दिनैसो बुजिसिगोन बियो आखलनि फिननाया बेनो. माथो दाबो फैयाब्रा बिलाय?
बेखौहायबा नुनाय मोनदोंब्रा थाथ' दे दसे बेथा आंखौ साइकेलजों जोख्लायनाया आरो जाना खारबोनो नागिरदों मा बेथा साइकेल जोख्लाया आंखौ दाख्लै ओइ र' उदै गाज्रि जादों खिथिं खारदों